बे समाव बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गोख्रों अजद आरो गोख्रों बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। बिथाङा बुंथिदों जे फैगौ बिसायख'थि एबा जानो गोनां जे बिसायख'थि बे बिसायख'थियाव फायदा जागोन बिजेपि राजखान्थि हान्जाजों इउपिपिएलआ खाम गैया होननानै बाथ्रा बुंदों एबा खामानि गैया होननानै बुंथिदों हाग्रामा महिलारि बिथाङा। मार লগত फाइटिंটো इउपिपिएल নহয় বিজেপি লগতহে হ'ব। বিজেপি বিৰাট ষ্ট্ৰং হৈ গ'ল দেখা নাই ভিতৰে ইউপিপিএল নাই। মাৰ লগত ফাইটিংটো ইউপিপিএল নহয় বিজেপি লগতহে হ'ব। বিজেপি বিৰাট ষ্ট্ৰং হৈ গ'ল দেখা নাই ভিতৰে ইউপিপিएल নাই। हाग्रामा महिलारि बिथाङा बे समाव बाथ्रा बुंथिदों एबा राजखान्थियारि बानबुंथाय बुंनायखौ नुनो मोनदों। बिथां हाग्रामा महिलारिया बुंथिदों जे फैगौ बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जेबो खामानि गैया नाथाय फायदा जागोन बिजेपि राजखान्थि हान्जा बिपिएफ आरो बिजेपिनि गेजेरावसो फायदा जागोन होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। नाथाय मोनसे गोख्रों सोंलु हाग्रामा महिलारि बिथांनिसिम बे समाव फायदा जुदि बिपिएफ आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि गेजेराव जागोनब्ला एबा जायोब्ला नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा दासिमबो बिजेपि राजखान्थि हान्जाखौ रायनो हायाखै एबा सोंखारिनो हायाखै। बेनि आन्दोआव एबा जाहोना मा दं बे मोनसे गिदिर सोंलु आरो जाय सोंलुखौ लानानै खौरांगिरिया सोंदोंमोन जे हाग्रामा महिलारि एबा बिपिएफ राजखान्थि हान्जाया मा जाहोनाव बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाखौ रायनो हाया एबा सोंखारिनो हाया होननानै खौरांगिरिया सोंलु खालामदोंमोन आरो बे सोंलुनि फिनाव बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा फिननाय होदों जे बिजेपि राजखान्थि हान्जा बे बिजेपि राजखान्थि हान्जाया बे समाव जेबो बेफोरबायदि खामानि मावाखै एबा जेबो बेफोरबायदि रायनो गोनां एबा रायथावना खामानि मावाखै जायखौ लानानै बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाखौ जों सोंखारियाखै एबा सोंखारिनिफ्राय जानगाराव होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा। আপনি প্রমোদ বড় গালি দিয়ে কিন্তু হিমন্ত বিশ্ব শর্মা গালি নিদিয়ে কিহৰ কাৰণে? যদি গালি দিব লগা কিবা আছে মই গালি দিব পাৰিম। नाथाय बेनि गेजेरावनो सोंलु जाखाङो जे बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जा बे बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि बिथां हाग्रामा महिलारि बिथांनियाव जे बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जानि गिदिर दैदेनगिरि जेरैहाय जों मख'नांगोन जे बे समाव बिटिसिआव बिसायख'थि फोसावदिंनो थाखाय हाबाफारियाव बाहागो लादों बिथां दिलीप सयकिया बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा। दिलीप सयकिया बिथाङा बुंथिदोंमोन ट्राइबेल बेलेन ब्लक आरो 6 सिडुएलनि बाथ्रा बुंथिदोंमोन बिथां दिलीप सयकिया बिथाङा बेखौ गैया खालामनो थाखाय आरो बिटिसिआव असमियाफोरा हानि मोनथाय मोननो थाखाय बिथांमोना बाथ्रा बुंदोंमोन आरो बेबायदि बिटिसिआव हानि जे मोनथाय बे मोनथायखौ मा जाहोनाव मोननै आयेन थानायनि थाखाय बेयाव मोननो हाया आरो बेखौ जों सरकाराव फैयोब्ला फोजोबस्रांगोन होननानै बाथ्रा बुंदोंमोन आरो जायखौ लानानै गोबां दैदेनगिरि बिथांमोना सोंखारिदों। गोबां दैदेनगिरिफोरा बे समाव ट्राइबेल बेलेन ब्लक एरियायाव दिलीप सयकियाखौ नाकच खालामदों एबा बन्द खालामदों आरो बेनि अनगायैबो बिथां हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बे समाव बाथ्रा बुंदोंमोन। जाय हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बे समाव सेथि थाखो नैथि थाखो बिसिडिसिफोरखौ गैया खालामनो थाखाय बाथ्रा बुंदों। थेवब्लाबो हाग्रामा महिलारिनि मोखां एबा हाग्रामा महिलारि बिथाङा दायखौनो नुनो मोनाखै बिजेपि राजखान्थि हान्जानियाव। बिजेपि राजखान्थि हान्जाखौ बिथाङा दाय नुनो मोनाखै जायनि थाखायनो बे समाव बिथांनि जुजिनाया बिजेपि राजखान्थि हान्जाजों जायोब्लाबो बाथ्रा दान्थेलायनायाव बिजेपि राजखान्थि हान्जाजों बा हान्जाखौ बे समाव सोंखारिनो हाया हाग्रामा महिलारि बिथाङा। सोंलु जाखाङो बे समाव बिपिएफ आरो बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जानि गेजेराव इसिङारि सोमोन्दो दं नामा जायनि थाखाय बे समाव बाथ्रा बुंनो हाया हाग्रामा महिलारिया बिजेपि राजखान्थि हान्जाखौ। बे समाव बिजेपि राजखान्थि हान्जाखौ बे समाव हाग्रामा महिलारिया दायखौ नुनो मोनाखै आरो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा फैगौ समाव एबा बिटिसि बिसायख'थियाव सरकार दागोनखौ रोखा होनानै बाथ्रा बुंनायखौ बे समाव नुनो मोनदों। मार লগত फाइटिंটো इउपिपिएल নহয় বিজেপি লগতহে হ'ব। বিজেপি বিৰাট ষ্ট্ৰং হৈ গ'ল দেখা নাই ভিতৰে ইউপিপিএল নাই। আপনি প্রমোদ বড় গালি দিয়ে কিন্তু হিমন্ত বিশ্ব শর্মা গালি নিদিয়ে কিহৰ কাৰণে? যদি গালি দিব লগা কিবা আছে মই গালি দিব পাৰিম। আমাৰ লগত ফাইটিং
আমাৰ লগত ফাইটিংটো ইউ পি পি এল নহয় বিজেপিৰ লগতহে হ'ব বিজেপি বিৰাট ষ্ট্ৰং হৈ গ'ল দেখা নাই ভিতৰে ইউ পি পি এল নাই কংগ্ৰেছ জিৰ' হ'ব নেকি ছাৰ কংগ্ৰেছ জিৰ'টো হ'ব নাই ক'ত বা স্কোপ ল'ব ইহঁতে বিজেপি সিট বেছি পাব নে বিপিএফে পাব বি পি এফ এক নাম্বাৰ আপনি প্ৰমোদ বড়ো গালি দিয়ে কিন্তু হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক গালি নিদিয়ে কিহৰ কাৰণে যদি গালি দিব লগা কিবা আছে মই গালি দিব পাৰিতো হিমন্ত ভয় কৰে নেকি আপুনি কাক হিমন্ত ভয় কৰে নেকি আমাৰ লগত ফাইটিংটো ইউ পি পি এল নহয় বিজেপিৰ লগতহে হ'ব বিজেপি বিৰাট ষ্ট্ৰং হৈ গ'ল দেখা নাই ভিতৰে ইউ পি পি এল নাই আপনি প্ৰমোদ বড়ো গালি দিয়ে কিন্তু হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক গালি নিদিয়ে কিহৰ কাৰণে যদি গালি দিব লগা কিবা আছে মই গালি দিব পাৰিতো আমাৰ লগত ফাইটিংটো ইউ পি পি এল নহয় বিজেপিৰ লগতহে হ'ব বিজেপি বিৰাট ষ্ট্ৰং হৈ গ'ল দেখা নাই ভিতৰে ইউ পি পি এল নাই কংগ্ৰেছ জিৰ' হ'ব নেকি ছাৰ কংগ্ৰেছ জিৰ'টো হ'ব নাই ক'ত বা স্কোপ ল'ব ইহঁতে বিজেপি সিট বেছি পাব নে বিপিএফে পাব বি পি এফ এক নাম্বাৰ আপনি প্ৰমোদ বড়ো গালি দিয়ে কিন্তু হিমন্ত বিশ্ব শৰ্মাক গালি নিদিয়ে কিহৰ কাৰণে যদি গালি দিব লগা কিবা আছে মই গালি দিব পাৰিতো হিমন্ত ভয় কৰে নেকি আপুনি কাক হিমন্ত ভয় কৰে নেকি